आं नोंथांमोननो मोजां आइडिया खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय बांग्रिमा ओरैबायदि सोमावग्लुंजोब्बाय खर' थालोआनो ओरै जाबाय थालायदों आंनि दहाय टाइमा बेसेबां जाखोमोनब्ला 7:53 राइट जाबायमोन 5 सेकेन्ड बायदि ओरैबायदि खरा मावखादों कारेन्ट थारफ्रानो ओरै मावबाय थालायदों दा आं एसे भिडिअ क्लिप देखायगोन सिनायगोन ना सिनायासो मिथिला आङो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ ओस बांग्रिमा गोबावै मावबायलै टाइमा बेसेबां जाखोमोनथाय 7:53 नोगोद गोबां बांग्रिमा मावखांबाय दासो हबे कारेन्ट माबाया दासिमबो मावगासिनो दं खर'आनो फिर मोनलायलांबाय बोरै सोगोमलांखो बेबा इसोरखौ गोसोखाङि मानसियाबो इसोर गोसोआव फैलायदोंलै सयथिबो आयु कारेन्ट थारा दासिमबो मावगासिनो दं नै बियो लोगोफोर नोंथांमोना जुदि बाहेरायाव इमारजेन्सि थाङोब्ला मास्कनि गोनांथि दा 2020 नि कर'ना भाइरासआ दा 2021आव फैफिनबाय नालाय ओमफ्राय मास्कनि गोनांथि जाफिनबाय दा नोंथांमोना बेखौ बाहेरायाव थाङोब्ला इमारजेन्सिहाय 10 रांनि बायनाङो 10 थाखानि बायनाङो ओंखायनो आं नोंथांमोननो मोनसे आइडिया होनि बे मास्कखौ 5 रांनि मोनगोन नोंथांमोना बे लादुखौ बायबानो नोंथांमोना 5 रांनि मास्क मोनगोन ओमफ्राय लोगोसे मेथाइबो मोनजागोन लादुबो दा आं नोंथांमोननोहाय आनबक्सिं खालामनानै देखायगोन आंदों नोंथांमोना नायबानो जाबाय नै आं आनबक्सिं खालामबाय नै लादुबो ओंखारबाय नै नुजाजेनबाय नोंथांमोननि सिगाङावनो बयनगोन आङो बेयाव सोदेनाखै नै दा मोननै मास्कनि गोनांथिमोन नालाय ओंखायनो मोननै बायबाय आं लादुखौ दा बेनो आं बाबु जादो लादुआ बेखौहाय बिदि खाथ'मा फैखायो नै खुलिनानै देखायनि आङो नोंथांमोननो हिनजावफोर गानग्रासोलाय खिन्थु इयो मास्कआ नैल' ओमफ्राय बेखौहाय मारै गानो होनबा आइजोफ्रा ओरै खानाय फिथराव गानबाय जाबाय नोंथांमोन बेखिनियानो नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक हो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम बाय बाय